बर' फिल्मनि गुन्दा ना रियेलनि गुन्दा मोनलाय बियो जन कार्जिया लाजि रोङो थु गोरोन्थि खालामबाय नोङो आदै जन कार्जि खुदुमलायनाय फट'खौ शेयार खालामना लाना थास' बिबार बायदि जाजानो लुबैदों नामा जेबो नङा किसा जेबो नङा लाभ एन्ड काइन्डआव जों बेखौ गासिबो जों बेखौ इउज खालामनो हायो जेबो नङा नंगौना नङा जाखो आदै जोंथिं बिदि हायालै आदै थारमाने आं दिनै मोनसे खोथा बुंनो नागिरदों बे जाहैबाय थारमाने फेसबुकआव खुलिबानो थारमाने मबाइल स्लाइड खालामबानो थारमाने ओरैबायदि बुस्थु नुयो जे बुस्थुआ माने गाज्रि जितु भाइरेल जायो आदै नों थिगखौनो बुंमारदों एकदमबारे आंबो बिदिनो सानखायो माने कुनु मोटिभेशन होआ कुनु कालचारजोंबो थाङा कुनु जेबो मोनसे मोटिभेशन होआ कुनु इनफरमेटिभ जेबो मेसेज गैया थारमाने बेबायदि बुस्थुखौ जायफोर जोलैनि हांगार बिसोरसो शेयार खालामो आदै नों एकदमबारे सैथो बाथ्रा बुंबाय मोजां कन्टेन्ट लाबोग्रा मानसिनि फलोवार्सआ खम जायो गाज्रि कन्टेन्ट लाबोग्रानि फलोवार्सआसो बारा जायो औलै आदै मानसिफोरा मानि थाखाय बुजियाथाय एकदमबारे मोजां मोजां कन्टेन्ट लाबोग्रा मानसिफोरखौ मानो सापर्ट खालामा गाज्रि गाज्रि भाइरेल जानायफोरखौसो खालि शेयार खालामबाय थायो जेरै नैबे फट'खौनो नायना लादो फट'खौ एसे सिनायनाय मोनदों र' हाट आदै माथो बे फट'आ नोंसो खोमा बिदि खुदुमलायनाय फट' होनायखौ मोजां कन्टेन्ट लाबोनाय होनो आरो आदै गावहा माबा हारिनि थाखाय मोजां फोसाबलांनायनि थाखाय बाथ्रा रायलायबाय थायो आरो उन्दै उन्दै गोरलै गोरलै गथ'फोरखौ गियान होबाय थायो ओमफ्राय नों दायो बिदि गावनि फट' खुदुमलायनायखौ शेयार खालामना लाबाय आरो बिदिबाथाय माथो बै गथ' मानसिफोरा सोलोंजोबसिगोन नोंनिखौ सोलोंनानै जुदि बै जानला मानला उन्दै समावनो खुदुमलायबाय थाबा एकदमबारे माबा माबि जालायबाय थाबा बोरै जानांगौ जाखो आदै ओमफ्राय मानसिफोराथ' खुदुमलायनानैल' थायाना बुजियो बर' फिल्मनि गुन्दा ना रियेलनि गुन्दा मोनलाय बियो जन कार्जिया मा होनदोंमोन आं गाइस मा होनदोंमोन दा मारै मोनखो आरो नोंहालाय मा जालायखो अ बावदोंसोमोन आङो दासो गोसोआव फैफिनबाय जन कार्जि आदैया सानसेखालि बेखौ जावदोंमोन मानि थाखाय जावदोंमोन होनबा बियो मोनसे भिडिअ होदोंमोन रिल्स बानायदोंमोन बेयावहाय होनदोंमोन बर' ছোৱালী बिया करिबि तिताहे এনেকা हुकान गाहरि खाबो पाबि होननानै मोनसे रिल्स बानायदोंमोन एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बेयावनो बिराद मोदोमाव नांजादोंमोन जोंना आदैया दायोसो बदलाखौ मोनफिनबाय नोंथांमोनाबो दा सोलों नोंथांमोना आंखौ जावदोंमोन जाय जावदोंमोन नोंसोरो दा गार्लफ्रेन्डजों किस खालामलायनानै फट' एगारना ला नोंसोरबो बिराद बाहारिनि खामानि मावग्रा मानसि किस खालामलायनाय फट' एगारो वाह बिनो नामा हारिनि खामानि मावग्राया बेनो हा आंलाय मा खालामदोंमोन आं जास्ट रिल्सआव बानायदोंमोन नोंथ' किस खालामनानै भिडिअ होबाय साला लाजि रोङो थु मजा लाबाय आरो ना सानसावनो डान्स मारिबाय जोंनाबो नेनानै दंखायोमोन गोरोन्थि खालामबाय नोङो आदै जन कार्जि खुदुमलायनाय फट'खौ शेयार खालामना लानानै बिथाङा सासे मानसिनि नाम थांखिनानै बाथ्रा बुंबावदों बेखौबो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय थास' बिबार बायदि जाजानो लुबैदों नामा आरे बाबा बेयो मोनसे किसिंसो बे मोनसे किस खालामनायसो बेवहाय खुनु सेक्सुवेलि खुनु जेबो माबा गैया आरे आदै नोङो मालायनि नाम थांखिनानै बाथ्रा बुंदों थास' बिबार बायदि जाजानो लुगैदों नामा थास' बिबाराबो मालायजों जायाखै गावनि गोसथोनायजोंनो जादों बेबो गावनि लाबारजोंनो थ' नोंबो गावनि लाबारखौनो खुदुमदों नालाय नोंबो खुदुमनानैल' थायाखै आदै बयबो बुजिनो बाखि गैला बेखौ सेम टु सेमसो मोनदों आङो गावनि साननायाव बेखौ गासिबो लाभ एन्ड काइन्डआव इउज खालामनो हायो जेबो नङा किसा जेबो नङा लाभ एन्ड काइन्डआव जों बेखौ गासिबो जों बेखौ इउज खालामनो हायो जेबो नङा नंगौना नङा जाखो आदै जोंथिं बिदि हायालै आदै एकदमबारे हाबा जायालासिनो बिदि किस खालामलायनानै फट' हगारनांगौबा गामिनि रायजोफोरानो हमनानै दुब दाब बे दुब होलाय बै दुब होलाय इदि होथारगोन जोंखौ मानो बिदि खालामोथाय ना गोरिबफोरखौसो नारसिननो बोलो मोनो रायजोफोराबो माहाजोन फैसा गोनां खानदान बुरजा गोनांफोरखौ खालामनो हाया बायदि मोनदोंलै आंबो मिथिगौ नोंनि जायगायावनो सोरबाफोर जुदि गोरिबफोरा बेफोरबायदि जानाय मोनबा बेसे बै दुब होलाय होजागौमोनलै सयथिबो हायालै आदै बेफोरबायदि किस खालामलायनाय फट'खौ हगारनो दुखु दामोन जियानो हक एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायदों दै एकदमबारे सानैबो गाज्रि दामोन भिडिअखौ बायसान्स नुसनफ्लांदोंबा नायनायाथ' नायनाय नंखाया आंनि भिडिअखौ थेवबो बायसान्स नुसनफ्लांनायनिबो खोथा थायो नालाय बेनि थाखायनो नुसनफ्लांदोंबाथाय गाज्रि दामोन आं एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों थ' लोगोफोर नोंथांमोना सोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दे गोदान नायदोंबाथाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय लोगोफोर मोजाङै था बेफोरबायदि माला भाइरेल जानाङा
भाइरेल जाबाथाय उलाद जायोना गासिबो सिनायजोबो फेमास जानो गोसो जादोंबा भाइरेल जानायाबो मोजां गाज्रि दामोनसै लोगोफोर बाय बाय